हेलौ हेलौ लोगोफोर हेलौ दिनै आं ओरैबायदि मिनिनो ओंखारदों ओरैबायदि मिनिनो ओंखारदों फुंनि 4टायाव सिखारबाय दिनै हराव 12टायाव उन्दुबाय नोंसोरथ' 9टायावसो सिखारोना आंहाथ' हदायनो 12टायाव उन्दुयो 24 घन्टायाव 4 घन्टाल' उन्दुनो मोनो दे लोगोफोर भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जागोन दिनै हा पुराय नायलां हा नै बायदि हाथियारखौ साफाय खालामहोनो नायनानै ला दै नायनानै बेबायदि साफा खालामो हा दायो हाथियार साफा खालामबाय दासो गदों नै 12टा जाबाय दायो 12टा मिथिबायना 8टायाव थांफिनबाय आरो साफा खालामबाय हाथियार ओमफ्राय बे साफा खालामबाय थानायावनो दसे नायखोमाबाय कमेन्टखौ अजय दैमारिनि कमेन्टखौ नुना ओरैबायदि मिनिनो ओंखारदोंलै आं लोगोफोर हाय अजय ओइ अजय ओमफ्राय नोङो आंखौ मानैसो रायनो गोनां जादों जेनेबा नोंथ' गावनि फट'बो खिथिनो हाया फेक एकाउन्ट खुलिनानै मालायखौ रायनोल' फेक एकाउन्ट खुलिदों नामा रायनोबा नोङो गाव भिडिअ फैना रायफैना बिहारि हौवा लादों होनना बुंदों आंखौ थांलाय जोंनि गामियाव सोंहैथालाय आंनि हौवाया बिहारि नामा गोसोम टन्दा दाबानो बिहारि जायो नामा नोंसिनिया ओमफ्राय आं साख्रि मावनायखौ मेगन सादो आरो नोङो हा नोंलाय गार्लफ्रेन्डनो लाइन मारिनायाव डेटिं खालामनायाव गार्लफ्रेन्डनो माबाफोर जाहोनो फैसा दोङो ना गैयाफालाय ना बिमा बिफाखौ दाबो रायबाय थायो बिमा बिफाखौ जाय मानसिया इज्जत होआ गावनि बिमा बिफाखौ जाय मानसिया अननो हाया बिब' बिनानावफोरखौ रायो धमकी होयो बे मानसियासो मालायखौ रायनो हायो दै बे हले 100% सियर लोगोफोर 100% सियर हा जानला मानला खुगा दोङो होनना मालायफोरखौ रायलाबायनो हालै आगै अजय मिथिबायना आंनियाव मिलियन हा भिउवार दोङो हा आंनि भिडिअखौहाय मिलियनफोरा नायो हा फल'खौथ' गासिबो खालामनो रोंजोबा ना दा फल'वारथ' दायो आंहा 20,000 21,000ल' दङ जेनेबा हा 21,000 जागोन दिनै आनल' ओमफ्राय भिउवाराथ' मिलियन ना बिनि गेजेराव आंनियाव कमेन्टआ नोंनिल'सो गाज्रि फैबाय थायो आरो सिगांनियानो जाखागोन बियो सिगाङाव पाराक बर'नि फैयोमोन ओमफ्राय दा लाजिना गावहा ब्लक खालामबाय हिजानि पाराक बर'आनोलाय नोङो अजय दैमारि नाम लालाय नाम सोलायबाय थागोन महर खिथिया ना ओरैबायसा मिनिनो ओंखारदों आं अखाबो हायदों आइफन प्र नङालै आंनि मबाइलाव वाटारप्रुफ नङा गाज्रि जानो हागौ जेबो नङा दे होमबाबो गाज्रि जाबालाय जाबायसै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब मावदोंबाबो आइफन प्र लानो हायाखैलै लोगोफोर आइफन प्र लानो हायाखै आइफन प्र दे आगै सना अजय बिराद बरिया कन्टेन्ट मोनसे मोनबाय आं दै नङाबाथाय आंहा कन्टेन्टखौनो माखौ होगोन माखौ थागोनसो जायोमोन दा नों रायहरबाय नालाय कन्टेन्ट मोनबाय दे 10टासो आरो रायना हरबाव बरिया जागोन आंहा नों कमेन्ट गोलाव होना रायहरबाव बिहारिजों हाबा जादों बिहारिजों हाबा जानानै बर' कन्टेन्ट लाबोदों होनना रायदोंना नोङो आदै बिहारिजों हाबा जानानै बर' कन्टेन्ट लाबोदों होनना रायदोंना नोङो आगै सना दे आरो रायहरबाव कमेन्टआव गोलाव रायहरबाव दे आगै दे बरिया जागोन आंहा $100 जाखाबाय आरो $200 जाबावथों नोंनि रायनायजों दै लाइक कमेन्ट खालामबासो आंहा फैसा मोनो ना थेंक इउ बाय बाय आरो आं सोरजों हाबा जादों जोंनि गामिनि मानसिनियाव सोंहैथां बर'नि हाबा जादों दे आं बिखुनजोआ बर'सो हा ओमफ्राय बिहावा हारसा हा हाजरिका लिरो बेनिखायनो आंनि हौवाया गोसोम जाबाय आरो बिहावा जि गुफुरसो ओमफ्राय आंनि बिखुनजोआलाय दा बेनिखायनो आंनि हौवायाबो गोसोमसोम जाबाय रे मा खालामदो उपाय गैया बिहारिथ' नङालै आगै अजय बिहारिथ' नङा माबायदि बुंथारो दे मिनिनोबो ओंखारोलै सैथि दे जागोन दे अखाया बारा हायबाय आंहा दै अखा सिजोबजोब्बाय मबाइला गाज्रि जागोन आंहा बाय बाय